सासे बिमाया गावनि गथ'खौ बा बोरैहाय मोजां लामाथिं लांनो हागोन दा बे बेलायाव आं सिगाङावबो बुंखादों जे उन्दै समावनो जाय समाव सासे गथ'आ स्कुल थांजेनो बा फरायसालिखौ गाजेनो दा बे समनिफ्रायनो जोङो सासे गथ'खौ जुदि साक्सेसफुल खालामनोब्ला बै समावनो जों मा खालामनांगोन बिमा माहारिया गथ'खौ मोजां हुदा खालामहोनो थाखाय जों माखासे धोरोमनि सोमोन्दैबो जों बुंनो हानांगोन जों जेखि धोरोमखौनो फालिया मानो बा गावबा गाव जिखौ जों फालियो बे धोरोमनि सोमोन्दै जोङो उन्दै बैसोआवनो जोङो धोरोम बिजाबफोरनि सोमोन्दै जों बुंनो हानांगोन जे धोरोमनि थानसालिफोराव जोङो लांफानो हानांगोन मोजां धोरोमसालिफोराव जोङो मोजां बोसोनफोरखौ जोङो खोनासंहोनो हानांगोन थानसालियाव थानाय दिउरि आसारि गासैबो जोङो गिदिर सुबुंफोरनि धोरोम माने गिदिर सुबुंफोरा जिफोर धोरोमनि सोमोन्दै बोसोन होयो जे सासे सुबुङा मोजां जानोब्ला बा मोजां गियाननि मानसि जानोब्ला धोरोमनि सोमोन्दै जोंहा गुन थानांगोन बा गियान थानांगोन आरो बै गियानखौ जोङो गुबुननिफ्राय जोङो गुबुना जे जोंनो होफैगोन बे नङा न'आवनो जों बेखौ दानानै लानो हानांगोन आरो बेखौ जोंनि बिमा बिफायानो होनो हानांगोन मेनलि जोङो बिमायानो जों मा खालामनांगोन धोरोमनि सोमोन्दै जोङो जोंनि धोरोमनि गुदि खिथाया मा बेखौ जों बुंनो हानांगोन आरोबाव न'आवनो जोङो न'नि थानसालिफोरावनो जोङो आलारि बाथि बोरै फोजोङो जोङो थानसालियाव बेफोरखौ जों उन्दैनिफ्राय जों सर' खालामहोनांगोन दा आरोबाव जोंहा बिमा माहारिया न'खर सालायनायजों लोगोसे समाजनि थासारिजोंबो गोरोबनो गोनां जायो जे समाजाव माबोरै सोलिजों गंसे गामियाव जों थानानै बोरै जों गामिनि सुबुंफोरजों जों गोरोबलायनानै थानांगोन बा गामियाव मा नेमखान्थि सोलिदों गामिनि सुबुंफोरा बोरै बबे लामाजों थांदों बेखौबो जों बिमा महरै जों नायनो रोंनांगोन जे आंनि फिसाया गामिनि मानसिफोरजों बोरै गोरोबनो हायाखै बा बबे थासारिजों थाङोब्ला आंनि फिसाया जे बै मानसिफोरजों गोरोबनो हागोन ना गाज्रि लामाजों थांदों ना मोजां लामाजों थांदों बेखौ सासे बिमाया गासैबो बे बिथिङाव जोंहा नायनो गोनां जायो आरो बेखिनिखौ जों बिमा महरै जुदि जों खालामनानै जुदि सासे गथ'खौ जोङो बेखिनि गियानखौ जुदि जों होनो हायोब्ला सासे गथ'आ गाज्रि जागोन आं बेखौ साना ओंखायनो बिमायानो जों मेन रलखौ लानांगोन जिहेथु जोंहा बिफाया बांसिन जोंहा बायजोआव थायो नालाय बिमा माहारियानो जोंहा बांसिन न'आव न'खर सालायनायजों लोगोसे न'खरखौ बेंथेयो बेजों लोगोसे गथ' गथायनि फरायनाय बा जानाय लोंनायनिफ्राय कल जों फरायनायखौ नायब्लाल' जाया बा बायजोआव थांनाय थाङि बेखौल' जों नायबाबो जाया न'खराव जों बेनो मोजां आदार होनो हानांगोन जानाय जामुंखौ जोङो सासे फरायसा समाव माबोरै जामुं जायोब्ला सासे गथ'नि ब्रेना मेलेमा बोरै माने राफोद जानो हागोन बा बबे आदारखौ जायोब्ला जे देहानि थाखाय मोजां बा खहा जानो हागौ फरायनाय समाव गथ'नो मा होनांगौ मा माने नांगौ जिखिनि मुवा बेसाद थायो बेफोरखौ जों जगायनानै जों होनो हानांगोन आरोबाव आं बेखौनो बुंनो सानो जोंनि बिमा माहारिफोरा माखासे ओरैबायदि दं जों दा गामि ओनसोलाव थानानै जों मिन्थियो जे ओरैबायदि गावनि फिसानि गाज्रिखौ माने माखासे बिमाफ्रा नुवा जुदि जोङो बबेबा लामा दथायाव सासे जोङो मालाबा फोरोंगिरि महरै जों सोरखौबा बुंनांगौ जायो बा सोंखारिनांगौ जायो जे नोंसोर बे खामानिखौ मानो मावदों जे बे खामानिया गाज्रि बा उमुखखौ खालामनाङा मोजां जानोबा जों बेबायदि खालामनांगौ माखासे जों सोरखौबा बुंनांगौ जायो दा बे बेलायाव माने गामियारियाव ओरैबायदि जायो समाव जे बेफोर बाथ्राखौ माखासे बिमाफोर दङ बा आइजो माहारिनि माखासे मानसिफोर दङ जे मोजां बाथ्रा बुङोब्ला माने गाज्रि मोनो गावनि फिसायानो सब समावनो राइट जायो आरो बेबायदि जुदि गावनि फिसाखौ सब समावनो जुदि राइट होननानै सानना लायोबा खिन्थु जे बे मोजां लामाथिं जे थांगोन बा साक्सेसफुल जानो हागोन बे मालाबाबो जानो हाया होनना आं सानो आरो बे बेलायाव जों
लिरनाय राव आरो बुंनाय राव बा जों गामि ओनसोलाव एसे गुबुनहै माखासे सोदोबफोरखौ जों बाहायो दा बे बेलायाव जोङो आंनि बायदिब्ला जों फरायसालियावथ' जों लिरखायो माने जोंनि जिथुनिखि लिरनाय राव बेखौ जों लिरो बा जों गामियावहा जों एसे गुबुन माने बेलेग माने एसे आलदाहै बुङो दा आंनि बायदिब्ला माखासे समाव माने जों जुदि गामिनि बुंनाय रावखौ जों बुंबाय थायोब्ला माखासे समाव एसे प्रब्लेम जायो माने ओंखायनो आंनि बायदिब्ला जोङो जुदि मोजां सासे सुबुंजों जुदि मोजांहै जुदि एसे सनमान गोनां बा सोमोन्दो जुदि जों लाखिनानै जुदि जों रायज्लायनो रोङोब्ला जुदि उन्दै बैसोनिफ्रायनो जोङो एसे लिरनाय रावफोरखौ जों जुदि बाहायोब्ला अयभास खालामोब्ला बेखौ बिमा बिफायानो माने बुंनो रोंनांगोन जे बेखौ बेबायदि बुङो जे नों बिदि बुंनाङा बेखौ जोङो दानिफ्रायनो जुदि जों उन्दैनिफ्राय सर' खालामोब्ला देरनानै जों बे रावखौ मोजाङै बाहायनो हागोन आरो जों सासे इयुनाव जों जुदि सासे मोजां सुबुं बा सुबुद सम्पद जों जुदि जानो हायोब्ला जों इयुनावबो गुबुनखौबो जोङो मोजां राहा लामा दिन्थिलांनो हागोन दा बेखिनिनि थाखाय माने नोजोर लाखिनांगौआ गोख्रों नोजोर लाखिनांगौआ जोंहा बिमा बिफाया जों बुंनायावसो बुङो जे बिमायाल'सो मेन रल होननानै खिन्थु जों बिफाखौबो जों बुंनांगोन जे बिफायाबो न'आव थानाय समावहा जिखिनि हायो जों बेखिनिखौ नायनांगोन फरायनो रोङाबाबो जों जनानै खाथियाव थानांगोन मा फरायदों मा नायबानो बेखिनियाबो माने मोजां जायो लोगोसे जे फोरोंनानै जे हाथारो बा फोरोंनो दिन्थिनो हाबासो जायो बे नङा सासे गथ'आ दानि समाव ओरैबायदि जों नुबोदों जिहेथु जोंहा दा मबाइलनि जुग जानाय लोगो लोगो जोंहा मा जाहैदों उन्दै माने नार्सारि फरायनाय गथ'आबो मबाइल मोनाबानो थानो हाया दानि बे समाव दा बे बेलायाव आं बुंनो थाङोबा बिमा बिफाखौनो गोरोन्थि होननानै सानना लायो बिमा बिफानि मानो होनबा सासे गथ'खौ नों मोजां खालामनोबा उन्दैनिफ्रायनो साननांगोन मबाइलखौ जोङो सम होनांगोन बेनो जुदि गासैबो नायो बे समाव मबाइला जेनेबा उन्दै बैसोनि थाखाय जोंहा माखासे बिथिङाव बहुद माने गाज्रि मबाइला दाथ' उन्दै गथ'फोरा माखासेफोरा माने लेंगुवेजफोरखौ सोलोङो बेयो मोजां सोरबा हिन्दी रोङिया हिन्दी रोङो इंलिस रोङो उन्दैयावनो बे बिथिङाव मोजां खिन्थु सब समावनो जों मबाइलखौ 24 घन्टा जुदि जों गथ'नो आगारना होयो बे गथ'नि देहानि थाखायबो मोजां जाया लोगोसे ब्रेननि थाखाय माने मबाइला बांद्राय जों जुदि लायोबा रेडिएसन जोंहा बहुत माने बारा जायो ओंखायनो जोङो बडियाव जुदि जों बेखौ लाखिबाय थायोब्ला जोंनि माने बडियाव बांसिन माबा जाहैयो आरो गाज्रि देहानि थाखाय माने एफेक्ट खालामो दा ओंखायनो जोङो आरोबाव जोंहा जायफोर 6, 7, 8, 9, 10 आं बेखिनि खोथाखौ बुंदों बेसिम फरायनाय गथ'आ ओरैबायदि मबाइल बाहायनाय बांद्राय जाबाय दायो बेखौ बिमा बिफाफोरा दबथायनो हाला ओरैबायदिबो दङ गथ'फोर जे आं बेखौ होआबा आं उमुक जागोन आं उमुक खालामगोन बेखौबो गिनानै माखासे बिमा बिफाया दामि माने मबाइलफोरखौ होयो दा बे बिथिङाव मानि थाखाय बेबायदि जाहैदों बांद्राय आं बुंनो थाङोब्ला उन्दै समावनो जों बेखौ माने सिदा खालामनानै लानो हायाखै बेनो आरो भुला बिमा बिफानि गोरोन्थिया उन्दै समावनो जुदि गोरोन्थिखौ खालामोब्ला देरनानै जों बेखौ माने सिदा खालामनाया एसे गोब्राब जायो आरो ओंखायनो जेसे हागौ बिमा बिफाया उन्दैनिफ्रायनो गथ'फोरखौ नोजोर लाखिनाया बिराद इम्परटेन्ट होननानै आं सानो आरो रिगार्डिं दिस टपिक दा पुर्निमा मेडामा जा बाथ्रा बुंदों बे बाथ्राया थार जेनेबा आं आरोबाव मोनसे मेसेज होनो नागिरो जेनेबा उन्दै बैसोआव दा ओरैबायदि नुदों आंबो जेनेबा सासे गोरलै गथ'आ मबाइल मोनाबा खुद्रिनानै गाबो माने बे बयनिख्रुइ देरसिन गाज्रि हुदा जादों माने बे मानोना सासे उन्दै गथ'आ जेबो मिथिया बेनो माबा मोनसे गेलेग्रा मुवा होबानो बे सिरि थागोन स' बेबायदि जुदि मबाइल होननानै माबा मोनसे भिडिअ कार्टुन देखायनानै जुदि बेखौ सिरि दोननो नागिरोबा बे बयनिख्रुइ गाज्रि खामानि मावबाय थादो दा गोदान सामनि जा बिमा बिफा बिसोरो मावदो बे खामानिखौ आरो आं बे बाथ्राखौ सानगासिनो दंमोन दा पुर्निमा मेडामा बुंबाय बे जोबोर मोजां जादों स' बेजों लोगोसे आं सायाव थांनो नागिरदों जेनेबा जा कलेज फरायो इउनिभारसिटि फरायो जेनेबा मेट्रिक पास जाहांनाय जेनेबा क्लास 10आव जाय दङ बिसोरनि थाखाय स' मोनसे लाइन दङ जेनेबा मबाइल अर इन्टारनेट इज ए प्लेटफर्म टु आर्न नलेज एन्ड मानि दा ओरैबायदि मानसिफोर दं जाय मानसिफोरा जेनेबा मबाइलनि गेजेरजों बा इन्टारनेटनि गेजेरजों इउटिउबनि गेजेरजों माखासे मानसिया फैसा खामायगासिनो दङ गावनि लाइफआव जेनेबा नांगौ मुवाफोरखौ सुफुंगासिनो दं बेनि गेजेरजों गोबां खामानि मावनो हायो जों दिनै जा खामानिखौ किउ पातिनानै लाइन पातिनानै मावनांगौ जायो बेफोर खामानिखौ जों थ्रु मबाइलनि दारा जों माखासे मावनो हायो स' बेफोरबायदि माखासे माने जेनेबा फेसिलिटिस दं मबाइलनि गेजेरजों स' बेनि बादैबो जेनेबा आरोबाव मोनसे लाइन दं जेनेबा मबाइल or internet we can use in edutainment also not only entertainment
जेनेबा ओरैबायदि जोङो माखासे ओरैबायदि खालामो बांसिन समखौ ससियेल मिडियायाव थानो नागिरो बांसिन हाई सेकेन्डारि डिग्रिनि स्टुडेन्टफोरा ससियेल मिडियाजों बांसिन टाचाव थायो ओमफ्राय आरोबाव दंबावो जेनेबा मास्टार डिग्रि जाय पास जादों बिसोरो इन्सटाग्रामजों आरो टुइटारजों गोबां टाचाव थानो नागिरो स' थानाया मोजां इमान गाज्रि नङा थेवब्लाबो सासे एसपिरेन्टनि थाखाय सासे स्टुडेन्ट्सनि थाखाय बेयो एसेबां मोजां नङा होनना आं सानो जुदि नोङो सानदों आङो ब्लगार जानानै जागोन बा माबा इउटिउबाव आं माबा मोनसे जेनेबा निउस होनानै आङो गावनि लाइफखौ दालांगोन बिदि सानदोंबा जेबो नङा न' डाउट बेयाव प्रब्लेम गैया खिन्थु नोङो जुदि फैसा थाखा खामायालासिनो माबा मोनसे सोलोङालासिनो जुदि नों ओरैनो इउज खालामबाय थादों देन बेयो आं सानो बयनिख्रुइ देरसिन क्राइम खामानि मावबाय थादों बियो मानोना फिउचाराव बियो बिनि जा कनसिकुवेन्सेस एबा फिथाइ बिनि फिथाइखौ बियो गावनो फेस खालामनांगोन स' बेखिनिया ओमफ्राय दा प्रब्लेमा ओरैबो जायो जेनेबा फंबायना मोनसे बाथ्राखौ सोंनो लुबैदों जिहेतुके मबाइलखौ जोङो मोननै बाहागोआव बाहायनो हायो नङा होमबा बेहाय जेनेबा जों मबाइलखौ बयनोबो नांगौ जिहेतुके ग्लबेलाइजेसननि मुगायावहाय जिहेतुके बे मबाइला गासैबोनि थाखाय गोनांथार नाथाय मबाइलखौ थांनाय नैथि खोन्दोआव फंबायासो बुंदोंमोन जे मबाइलखौ इडुकेटमेन्ट आरो इन्टारटेनमेन्ट आं बेखौनो बुंनो नागिरदों जुदि मबाइलखौ मोजां खामानियाव बाहायोब्ला बियो गावनि थाखाय मोजां आरो बेखौ जुदि इन्टारटेनमेन्ट हिसाबै बांसिनै बियो जुदि टाइमखौ जुदि वेस्ट खालामोब्ला बियो हयथ' सोरनिबा थाखाय खहाबो जानो हागौ नङा होमबा थ' इडुकेटमेन्टखौ बबेयाव लानो नागिरदों आरो इन्टारटेनमेन्टखौ बबेयाव वेस्ट खालामनो नागिरदों बेखौ कमेन्टसिम मिथिनो लुबैबाय स' जोंथ' जेनेबा रबट नङा वी निड इन्टारटेनमेन्ट अल्स' इन्टारटेनमेन्टबो नांगौ जों रबट नङा खोथाया जाबाय मा जेनेबा इन्टारटेनमेन्टनि थाखाय नोङो 4 आवार 3 आवार 2 आवार बिदि होनाङा मबाइलाव जेनेबा 20 मिनिट 10 मिनिट बिदि होबाय जोब्बाय सेस WHO नि मथेथ' ओरैबायदि जेनेबा नोङो मात्र 10 मिनिट होनांगौ 24 आवाराव बेबायदि बुङो WHO जेनेबा ओरैबायदि जायो 2018नि जा आइएस टपार सृष्टि जैन होननाय सासे दंमोन आइएस टपार बियो बुंदोंमोन रैंकआव फैदोंमोन बियो स' बिथाङाबो गोबां मबाइलखौ इउज खालामोमोन मानोना मबाइलनि दारा बे मेटेरियेल्स फरायोमोन PDFs नायोमोन माखासे इनफरमेसन कालेक्सन खालामोमोन बियो मबाइलनि गेजेरजों खिन्थु बियो ओरैबायदि बुंदों जे मोनसे इन्टारभिउआव जेनेबा बियो मबाइलखौ ससियेल मिडिया इउज खालामाखै माने ससियेल मिडिया जेनेबा फेसबुक इन्सटाग्राम बेफोरखौ बियो इउज खालामाखैमोन होनना बुंदों माने 24 आवाराव खेबसे चेक खालामोमोन खिन्थु मालाबा खालामस्रायामोन होनना बुंदों सृष्टिया दा बिनि बे बेलायावनो आरोबाव इलन मास्क होननाय दं टेस्ला मटर्सनि जा CEO दा वर्ल्डनि रिचेस्ट पार्सन बियो दा बेबो बुङो जेनेबा इन्सटाग्रामखौ एसेबां माबा खालामनाङा जेनेबा इउज खालामनाङा आरो गोबाङाथ' गोबां ओरैबायदि बुङो हायोब्ला बेसेबां हायो बेसेबां गोजान थानांगौ ससियेल मिडियानिफ्राय स' बे बेलायाव डक्टर बिवेक बिन्द्रा दं मटिभेशनेल स्पिकार जाय borabusiness.com नि फाउन्डार बे आरोबाव बुंबावो जेनेबा दिनैसिम बियो टिभि नायाखैनो ओरैबायदि सासे इन्सपिरेसन सासे मेन्टर बिनि एसेबां माने नलेज गैया होनना बुंजायो इन्डियाआव ओरैबायदि गोरों मबाइल नाया माबा जेनेबा ससियेल मिडिया नायालासिनो जुदि ससियेल मिडिया नायालासिनो कालेक्सन खालामबाय थानायावल' इउज खालामोबा मबाइलखौ बेसेबां रोंगौथि गथायनो हायो बा बेसेबां रोंगौथि मोननो हायो बेनि एग्जाम्पलखौ जों गोबां होनो हायो जेनेबा डक्टर बिवेक बिन्द्रा दङ आरोबाव गोबां दं बेबायदि मटिभेशनेल स्पिकार जायफोरा मबाइलखौ मात्र अनलाइन जेनेबा माखासे मेटेरियेल्स गथायनायाव इउज खालामनाय जायो जेनेबा जोङो नंगौ कर'ना भाइरास समाव जों मबाइलखौ इउज खालामदों मानि थाखाय अनलाइन क्लासनि थाखाय अनलाइन मेटेरियेल्सनि थाखाय अनलाइन एग्जामनि थाखाय गोबां खामानि मावनायाव जों इउज खालामनांदोंमोन आरोबाव मोनसे खोथा कर'ना भाइरासखौ जोङो मोनसे पजिटिभ एंगलजों जुदि नायनो थाङोब्ला मोजां खामानि मावदों होनना बुंनो हायो बिनि सिगाङाव मबाइलखौ मानो इउज खालामनांगौ अनलाइन जों माबोरै खामानि मावनो हायो मबाइलनि दारा एन्ड्रइड मबाइलखौ मा खामानियाव मोजां खामानियाव इउज खालामनो हायो बेफोरखौ जों बारा मोजां मिथियामोन होनना बुंनो हायो आं मानोना आं गावखौनो एग्जाम्पल होनानै लानो हायो जेब्ला कर'ना भाइरास फैयाखैमोन बे समाव आङो जेनेबा गुगल फर्म जेरैबायदि गुगल फर्मनि गेजेरजों एग्जाम होनांदोंमोन जों सेसनेल टेस्टखौ स' बेनि गेजेरजों आं गुगल फर्मा माबोरै अनलाइन एग्जामखौ एटेन्ड खालामनांगौ बेफोरखौ माखासेखौ मोननो हादों लोगोसे गोबां एप्स दं जेनेबा ग्रेड आप एप्स दं आनएकाडेमि एप्स दं हिन्दुस्तान टाइम्स दङ बेबायदिनो गोबां एप्स दं जायनि गेजेरजों लार्निं मेटेरियेल्सफोरखौ जों मोननो हायो स' इन्टारटेनमेन्ट आरो एडुटेनमेन्टआ बेनो माने मबाइलनि गेजेरजों नों गोबां बाथ्रा मिथिनो हायो जिके नायनो हमनानै ला नोङो बिजाब नायनो बायो
You can search in the YouTube also. YouTube आव नों search खालामनो हायो जेनेबा Indian history नायनो ना Assam history नायनो ना everything you can find in mobile or internet. So गासिबो दंजोबो गुगोलनि दारा जों गासिबो खामानिखौ मावफुंजोबनो हायो आरो मबाइलनि बा इन्टारनेटनि जा एडुटेनमेन्ट माबा पइन्ट्स बे पइन्ट्सखौ बुंनानै फोजोबनो हाखाया बुंबाबो ओंखारबाय थायो बियो स्पन्टेनियास ओंखारबाय थायो बियो बानायलायनो गोनांथि गैया गासिबो मिथिगौ खिन्थु प्रब्लेमा बेयाव जायो जों मिथिनाबो खामानिखौ गोरोन्थि मावलाङो जेनेबा सिगारेटनि पेकेटाव लिरखानाय थायो जुदि बेखौ कनजिउम खालामोब्ला केन्सार जागोन ना जों मानो इउज खालामो स' बेबायदि खोथाया जों मिथिखायो जुदि जों मोजां लामाथिं जुदि बेखौ बाहायोब्ला जोंहा गोबां बेनिफिट जागोन खिन्थु जों मिथिनाबो मिथियै बायदि जानानै थायो बे आर्ट आरो हबि गोमालांनायखौ जोङो लाइमोनफ्रानो ज' जानानै बेखौ जों लाबोफिननांगोन मानोना गोबां लाइमोनफ्रा गावबा गाव हबि थाखायो बेखौ जों गैया होननानै जों गाव साननानै लायो नाथायबा बयनियावबो थाखायो आरो बेखौ गाव देखायफुंनो बा मोसानो लाजियो आरो सोरबाथ' गावबा गाव हबि थाबाबो जे दं होननानै मानसि सोरबा जुदि सोङोब्ला जे नोंनि हबिया मा गावनो मिथिया जे आंनि हबिया मा गाव मा गोसो जायो माखौ खालामनानै मोजां मोनो बे गावबा गाव गावखौनो मिथिया बेखायनो गाव सिगां मिथिग्रोना लाग्रोनांगोन जे जों मा मोजां मोनो आरो बेखौ गाव मोजां मोननायखौ बे मानि थाखाय बुंनानै लाया मानोना बेखौ मोनसे प्लेटफर्म मोना जोंनि गामियाव बांसिन मोसानो होनबाबो जे अबाव मोसागोन मोसानो थाखाय मोजां मोनसे प्लेटफर्म गैया मोना बेनि थाखायनो जायो आरोबाव बे प्लेटफर्मखौ जों लाइमोनफ्रानो होनांगोन गोबां जोंनि गामिफोराव इउथ क्लाब थायो क्लाबनि सेंग्रा सिख्लाफोर जेरै बैसागुआव मोसायो बा ज' जानानै बैसागु समाव खायसे मोसानो बेयावबो लाजिबावोसो बेनो जाहैबाय दा गावनि हबिखौ लाबोनोबा जों गासिबो लाइमोनफ्रानो ज' जानानै मोनसे प्लेटफर्म होनांगोन जे बेवहा कम्पिटिसन खालामनांगोन जे सोर मोसानो मोजां मोनो सोर मेथाइ खननो मोजां मोनो बेफोरबायदि प्लेटफर्मखौ मोनोबा साफ्रोमबो लाइमोनानो गावनि हबिखौ देखायफुंनो लाजिनाय नङा आवगायबोगोन आरो बे आवगायबोबानो जोंनि बे समाजा आवगायलांनो हागोन आरो साफ्रोमबो लाइमोनानो आवगायलांनो हागोन होननानै आं सानो दिनै आं बेखौनो मेसेज हरनो नागिरदों साफ्रोमबो लाइमोना बे लाइमोन बैसोआवनो गावखौ सम थानायावनो जाहाथे लामा दथायाव जिरायनानै ओरैनो बे समखौ हगारा आरो गोबां फनाव गेम गेलेनानै बा बायदिसिना जिथु खामानि नाङा बे खामानियाव गावनि समखौ हगारा लाफानो मोजां खामानियाव जाहाथे बे समखौ हगारो आरो बे समावनो सम थानायावनो गावखौ जुदि दाफुंना लायाबा इयुनाव जोबोद प्रब्लेम जागोन बेखायनो बे सम थानायावनो लाइमोनफ्रा गावखौनो गाव दाफुंना लानांगौ होननानै आं सानो